एसे दावलांबावो फरायसुलि बिथांमोना मान बावगासिनो दङ आरो गोदानखौ बरायगासिनो दङ दा जोंनि सार जों बै उन्दै समाव बुजिस'नो हायैयाव माबाफोर दाय मावफ्लांबायबा जोंखौ अननानै निमाहा होदो सार। आजिरा मोननाय फोरोंगिरिखौ बिदाय होनानै गोदान फोरोंगिरिखौ नाजावनानै लादों पश्चिम सालबारिनि थागिबिफोरा। चिरां जिल्ला रुनिकाटा ओनसोलनि पश्चिम सालबारि गामिनि रायजो राजा आरो पश्चिम सालबारि गुदि फरायसालिनि SMCआ गुवारै सावरायलायनानै 40 बोसोर फोरोंबोनाय फोरोंगिरि श्री महेन्द्र ब्रह्म आरो साबिराम ब्रह्मखौ दिनै गोसो खुसियै फरायसुलि फरायसुला आरो बिमा बिफा रायजो राजाफ्रा आर'नाइजों मान बावो। लोगोसे गोदानै फैनाय फोरोंगिरि रिंखां बसुमतारीखौबो गोसो खुसियै आर'नाइ होनानै नाजावनानै लायो। पश्चिम सालबारि गुदि फरायसालिखौ 19 जानुवारि 1980 इं मायथाइयाव गायसनदोंमोन। गायसननायनिफ्राय 11 बोसोरसिम भेन्सार महरै गुदि फरायसालिखौ खस्थ'यैब्लाबो फोरोंबोदोंमोन। बेबादिनो गामिनि रायजो राजाजों लोगोसे फोरोंगिरिफ्रा नाजानानै 19 दिसेम्बर 1991 इं मायथाइयाव सरखारि फरायसालि खालामनो हादों होननानै बारग' फोरोंगिरि महेन्द्र ब्रह्मआ बुंथियो। पश्चिम सालबारि गुदि फरायसालिनि गोदान फोरोंगिरि रिंखां बसुमतारीया बरायनानै लानायखौ जोबोद मोजां मोनदों आरो माब्लाबाबो गुबुन जायगायाव बेबादि नाजावनानै लानायखौ नुनो मोनाखै होननानै खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायदों। आंनि मुङा मुस्रि महेन्द्र ब्रह्म, पश्चिम सालबारि गुदि फरायसालिनि बारग' गाहाय फोरोंगिरि। आं बे फरायसालियाव गासै 40 बोसोरसो खामानि मावबोबाय थानायखाय दा आंखौ बे गामिनि रायजो राजाया बयबो मोजां मोनोखाय जोंनि कर्म जिबना जोबनायनि थाखाय जे जोंखौ दिनै बे कर्म जिबननिफ्राय माने बिदाय होदों। बे फरायसालिखौ 1980 मायथाइनि जानुवारियावनो गायसननाय जादोंमोन आरो बेखौथ' बिथंखै आं बुंनो हाला माने बिनि गेजेराव माने सानै ब्रैथि मोनदों, साथाम ब्रैथि मोनदों। माखासे दर सासे एम इ स्कुलनि फोरोंगिरि जाबाय, माखासे दर फिसा फिसौ साख्रि मावनानै दं आरो जोङो सिगाङाव आंजों सानैमोन। आं पार्सनेलि माने आं हारसिङै माने एपइन्टमेन्ट मोनग्रोदों। बेनि उनाव सासे आरो एसामिस मिडियामनि माने मिडियाम मोननैमोन स्कुला। बै इथनिक रायट भायलेन्स जादों होनबा मोनसे मिडियामा सात्रफ्रा फैयैलाय बे मिडियामखौ दाननाय जादों, एसामिस मिडियामखौ। बेनि उनाव जों गेजेर समाव 3 जादों। बेनि उनाव सासेया एसे नेग्लिजेन्सि खालामबाय थानायनि आं बेखौ बिथांखौ दस्रायाव माने थिनहरनाय जादों। दा जों सानैजोंनो फ्राय मावनानै नै देग्लायनि एप्रिल दानाव जों आजिरा मोनबाय आरो बे बेलायाव आं बेखौनो बुंगोन माने आङो 40 बोसोर भेन्सारखौ लाफानानै 40 बोसोर बे फरायसालियाव साख्रि मावदों। दा बिथांमोना आंखौ जिहेतु गामिनि सासे सोद्रोमा हिसाबै मोजां मोनोमोन। दा बे मोजां मोननाय बेलानि थाखायनो बिथांमोना आंखौ बिदि गाजा गोमजायै माने फेयारवेल होदों आरोखि। दा बाहाय आंबो सानाखैमोन आंखौ जे बिदि एफा मोजां मोननानै बिदि बिदाय होगोन, आं बेखौबो सानाखैमोन। दा बिथांमोननि गोसोआव जे अननाय मोजां मोननाय दङ, आं बे बिदायनिफ्रायनो बुजिबाय आरो। दा फोरोंनायावथ' एसे प्रब्लेमा फैया नङा। आंबो सासे फोरोंगिरि हिसाबै बिनि जथेस्थ' माबाखौ मिथिगौ। दा ओंखायनो आं सानदों आं जिहेतु बे फरायसालिखौ मोजां मोनो आरो बे गामिनि रायजो राजाखौ जिहेतु मोजां मोनो आरो बिनि फरायसाफोरखौबो आं मोजां मोनो, बिनि थाखायनो आं आरोबाव सासे फोरोंगिरिखौ लाबोनायनि बेब'स्थाखौ आं एखे अफिसियेलि मावनानै होगोन होननानै आं बुंथिहोयो। निस्सय बे मोनसे अबास्तबखा आरोखि। थारमाने गासै मोनसे थाखोआवनो 4 क्लास जायो, 4 साबजेक्ट जायो। दा 4 साबजेक्टबा बियो 6टा क्लासाव खमबाबो 36टा साबजेक्ट जायो। दा बेखौ हारसिङै सामलायनायाबो असम्भबखा। दा बेखौनो मोनसे माल्टि टिचिं सिस्टेमाव बिथाङा जा हायो सासे फैसान्दियाव बिथाङा हारसिङैनो खस्थ' खालामनांसिगोन आरो। डेभेलप जानाया आङो बेखौनो हास्थायगोन माने डेभेलप जानायाथ' बे गामियाव फ्राय गोरों होननाय मानसि फ्राय गैयामोन। दा आं फोरोंनाय मेक्सिमाम दा जेसेबां फ्राय एरेन्ज खालामदों बिथांमोना आंनिनो फरायसाजोब। दा बिथांमोना जेरै रोंदों आरो इयुननि गथ' गथायफ्रा जाहाथे बिनिफ्राय आरो साबसिन रोंहैबावो, बांसिन फरायनो हायो, बेखौनो आं कामना खालामो। आं माने नैबेहाय माने नै दाख्लै 28 थारिखआवसो आं अर्डार मोनदों। दा बे हिसाबै अर्डार मोननाय लोगो लोगो मानो होनबा बे स्कुलनिफ्राय जोंना सानै सारा रिटायार जाबाय। दा रिटायार जानाय लोगो लोगो सरकारनि बिथोन बायदियै सरकारनि अर्डार बायदियै आङो दा नैबेहाय बे 28 थारिखआव अर्डार मोननाय लोगो लोगो आं जइन जाफैबाय।
दा अर्डार मोनदोंबाबो नाथाय आंखौ आंनि अर्डार लेटार मथे माने जास्ट ओरैनो एटाच बा इउटिलाइज जानानै हरदों। दा थेवबो उफाय गैया दिनै जिर' टिचार थानो मोना होननानै सरकारनि बिथोन मथे आं दा बाव जइन जाफैबाय। दा आं जइन जाफैनायाव नैबे दिनै सार सानैखौ दिनै बिदाय होदों आरो बेजों लोगोसे आंखौबो दिनै बरायफादों, आं बेखौ माने जोबोर गोग्गानाय मोन्दों। माने आंनि नुनायाव आं सानदों मा आं दिनैसिम 1992आव मोन्दों साख्रियाव मावजेनदों, नाथाय आं फ्राय गोबां स्कुलाव आं बेरायनानै नुबोदों। आं दिनै नैबे पश्चिम सालबारि बादि दिनैसिम बिदिबादि बाख्नायनाय बा एसेबां खौसे गथ' गथाय बयबो ज' आं बेखौ नुनो मोनाखैमोन, नाथाय आं बेखौ नुनानै आं बिराद गोजोननाय मोन्दों। आरो दा आं बेजों लोगोसे आं सानदों आरो आंनि गोसोआबो लाजिनायबो फैदों। दिनै सार सानैया एसे मोजां फोरोंलांनानै बे गामिनि सात्रफोरखौ बा स्टुडेन्टफोरखौ दिनै गोरों गोरा खालामहरबाय, नाथाय आंहा दिनै बै बिथां सार सानैनि बादि आंनाव बेबादि मेलेमा बा आंनाव बेबादि साननो हानाय बा फोरोंनो हानाय गोहोआ दंना गैया आं बेखौसो लाजिनाय फैदों आरो आं सिन्था खालामदों। बाहाय माने साननो गोनाङा बेनो, माने सरकारनि बिथोन मथे जोंहाथ' फोरोंनांगौआ जोंनाव गासै माबा खथाखौ लायोबा 6टा क्लास जायो, 6टा क्लास जायो आरो बेनि गेजेराव मोनबा साबजेक्ट लायोबा ओरैनो जोंनाव 28थासो जोंना साबजेक्ट जायो आरो सानसेयावनो। नाथाय बे मोनसे साबजेक्टआव जों 40 मिनिटल' जोङो क्लास लानो हायो। नाथाय बिनि गेजेराव मा उफाय गैया, जोङो मा खालामनो, जेनेबा नों सिंगेल टिचारबाबो जों गथ'फोरनि लाइफखौ गथ'फोरनि बिसोर रोंगौथिखौ फोरोंनो मोजां खालामनो थाखाय जोंहा उफाय गैया। जोङो माने ट्रेनिंफ्राव जोंनो माने माल्टि टिचार होननाय जोंनो मोनसे ट्रेनिं होयो, बे हिसाबै उफाय गैया। जोङो माने साफ्रोमबो गथ'खौ जोङो जुदि एसेसो फोरोङाब्ला बे गथ'फ्रा हय दुखु मोनो आरो दावराव दावसि बा खालामो, हय न'आवबो फोरोंगिरिनि सायाव हय कमप्लेनबो होनो हागौ। दा बे हिसाबै जोंहा ट्रेनिङाव मोनखानाय हिसाबै जों माल्टि टिचार हिसाबै जों माने गोबां पलिसि जों खायदाजों बा माखासे गोबां सात्रफोरखौनो इंलिसाव दोननानै जों फोरोंनांगौ बायदि जायो। बे आंनि हास्थायनाया बेनो, दिनै जोंनि बर' हारिया जोबोर गोग्लैसोनाय बा जोंनि बर' मिडियामाव गोग्लैसोनाय, माने दाब जायगायाव बिदिनो गासिबो फ्राय सिंगेल टिचार, बिदिनो फ्राय सिंगेलआ दं आरो अबेबा स्कुलाव फ्राय जिर' दं दाबो। आं सानदों जोंनि BTC सरकारा दिनैसिम टेट पास जानाय बा टेट क्वालिफाइ जानाय फोरोंगिरिफोरखौ दिनैसिमबो एपइन्टमेन्ट होआखै आरो हायोब्ला जाहाथे जोंनिनो मोनसे बिटिआर सरकार हिसाबै जोंनि बर'नि बे स्कुलफोरखौ मोजाङै मोजां सालायलांनो हाथों बा मोजाङै फिलाप खालामनो थाखाय आं गुरै बे BTC सरकारनाव खावलायनो जाबाय।